Terus. Baik budak, hei. Baik budak kalau ngisi bunuh deh. Oh, dapat. Oh, dapat. Hah? Dapat, oh. Đây. Side bump हागारदोंमोन नै CC ब्लकआनो खिनियाव जाजोब्बाय ओमफ्राय नै साइड बाम्प हागारबाय थादों ओमफ्राय बिथिं लामाथिं एसे खस्थ' जायो नालाय लामाखौ एसे नै हागारनो होबाय नै खिनियाव दा बोना लानोसै बिथिं गारलांजोब्बाय आधा दा बेखिनिखौ बिथिं बोना लानोसै आरो ना CC ब्लक इटा जाबजोब्बाय खिनिया गथाय बरिया जाबाय लामाया ओमफ्राय नै बेखौ मिलायना लानोसै बाइक थांलाय फैलाय खालामनो बिराद खस्थ' जायो नालाय 이치장 바이 진키는 거야. 육박 캠난 나가는 거야. Kenapa? Ayo coba. Ayo kita kucuk kembali bukan? Kita kucuk kembali. Wow, deklah. Wow. Apa roham? Ini parah. Mula paling jalan. Sama lah. Siapsikan nih. Ayo siumin sih. Coba. Cing. Yang boleh. Ya. Bapak tu lah dia. Wow.